हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव फिन खेबसेबाव बरायना लानाय जाबाय। दिनै बे समाव नोंथांनि थाखाय आं माखासे गोनां इम्पोर्टेन्ट आपडेट्स लाबोनाय जादों। दा बे माखासे इम्पोर्टेन्ट आपडेट्सनि सायावनो जोङो सावरायगोन बे भिडियोनि गेजेरजोंहाय। दा भिडियोखौ जागायनायनि सिगां लोगोफोर आंनि मोनसे नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो खावलायहरग्रोनाय थाबाय। गिबियावनो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आरो नोंथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लालायाखैबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय। मानोना नोंथांमोननि अनसायनाय नोंथांमोननि सापर्टआवसो जोंबो थुलुंगा मोनो। बेनिखायनो नोंथांमोना जेसे हायो एसेनो सापर्ट खालामबानो जाबाय लोगोफोर। थाबैनो नोंथांमोना चेनेलखौहाय ग्र' खालामलांबानो जाबाय। बिदिनो नोंथांमोना लेटेस्ट बे चेनेलनि गेजेरजोंहाय गोदान इम्पोर्टेन्ट आपडेट्सफोर मोनलांबाय थानो हागोन। थ' लोगोफोर जों बिदिब्ला मेन टपिकआव फैनि। दा जोंहा माखासे आपडेट्सनि सायाव जोङो सावरायनो नागिरदों। दा बेनो जाहैबाय जोंहा टयलेट। नोंथांमोनाहाय 2023निफ्राय 2024 मायथाइयावहाय नोंथांमोना सोरबाफोर नोंथांमोना टयलेट एप्लाइ खालामदोंमोन जानो हागौ नोंथांमोना। दा बे बोसोराव जायफोरा 23निफ्राय 24 बोसोरावहाय एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोननि टयलेटनि फैसाया हाबसिगोन लोगोफोर। फैसाखौहाय सोसिगोन। दा नोंथांमोना नोंथांमोननि स्टेटासखौ नायनो थाखाय नोंथांमोना माबोरैहाय एप्रुभ जाखो ना रिजेक्ट जाखो बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना टयलेटनि अफिसियेल साइट दंखायो बेवहाय फैबानो जाबाय। दा नैबेवहाय बे अफिसियेल साइटआ नैबेबायदि ओंखारगोन नोंथांमोननियावहाय। नोंथांमोना टयलेट एप्लाइ खालामनाय समाव बबे मबाइल नाम्बारखौ होदोंमोन बेवहाय मबाइल नाम्बारखौ होदो। बिनिफ्राय नोंथांमोना OTP मोनगोन। रेजिस्टार मबाइल नाम्बाराव हाबगोन। ओमफ्राय केपचा क'डखौ होनानै नोंथांमोना बेवहाय मा खालामबावनांगोन नोंथांमोना साइन इन खालामनानै होबानो जाबाय। दा आङो बेखौहाय नोंथांमोननो खालामना खिन्थाहरनि लोगोफोर। आङो दा बेवहाय मबाइल नाम्बार OTP होबाय ओमफ्राय केपचा क'डखौ होबाय बेवहाय। बिनिफ्राय आङो दा बेवहाय साइन इनाव खेबसे क्लिक खालामना होनोसै। दा साइन इनाव खेबसे क्लिक खालामनाय लोगो नै लोगोफोर आंनि प्रफाइलाहाय बेबायदि ओंखारबाय। दानिया नोंथांमोना बेखौहाय मा खालामनांगोन लोगोफोर, नोंथांमोना नैबे लेफ्ट साइडनि मोनथाम 3 डट खनायाव नुदोंना नोंथांमोना, बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामना होनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना नै गोदान एप्लाइ खालामनो सानदोंब्ला नोंथांमोना निउ एप्लिकेसनाव होदो। बेनिफ्राय नोंनि एप्लिकेसन एप्लाइ खालामनाय प्रसेसआहाय एप्रुभ जाखो ना रिजेक्ट जाखो नोंथाङा ट्रेक स्टेटासखौहाय नायनो हागोन। नोंथांमोना भिउ एप्लिकेसनाव खालामना होबानो जाबाय क्लिक खालामनानै। आं दा भिउ एप्लिकेसनाव क्लिक खालामनाय लोगो नै बिदि स्टेटास ओंखारबाय नै लोगोफोर। दा बेवहाय नै नुदों नोंथांमोना बेवहाय साब्रैनि बेवहाय आं खालामना दोनदों। दा बेवहाय नोंथांमोना नैबे ट्रेक स्टेटासावहाय क्लिक खालामना होनांगोन। दा ट्रेक स्टेटासाव क्लिक खालामबा नोंथांमोना नैबेबायदि नुनो मोनगोन। दा बेनि एप्लिकेसनाहाय माबायदि जानानै दं नोंथांमोना नैबेयाव नायदो। नै बेनि गासिबो एप्लिकेसन नाम ओंखारजोबगोन बेवहाय। दानिया नैबेवहाय नोंथांमोननियाहाय मा नुनो मोनदों एप्लिकेसन रिसिप्ट बेबायदि ओंखारबाय। बेनिफ्राय एप्लिकेसन सिकिउरिटिनि दान बेबायदि ओंखारगोन। बेवहाय नोंथांमोना बेबायदि नैबे इनएक्सेप्ट गिभेन टु एप्लिकेन्ट बेबायदि बेवहाय कमप्लिट जायोबा नोंथांमोना फैसाखौ मोननो हासिगोन। दा बेयो नोंथांमोननियाहाय एप्रुभ जाथ'वाखै। दा जायफोरना रिजेक्ट जाबाय नैबेयावनो थाबथाखायो लोगोफोर, नैबेयावनो रिजेक्ट जानानै थाबथाखायो। दा नोंथांमोना बे खारै थिरिया सिनाहाय खारनानै नैबे लास्टआवहाय सौहैनांगोन। अब्लासो नोंथांमोना फाइखानि फैसाखौ टयलेटनिखौ मोननो हागोन। दा नोंथांमोना मिन्थिबाय, नोंथांमोना नायनो हासिगोन ट्रेक स्टेटासखौ गावबा गावनिखौ। दा जोङो गुबुन मोनसे आपडेट्सआव थांनि लोगोफोर। दा बेनो जाहैबाय जोंहा सेल्फ हेल्प ग्रुप। दा सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाखौ जोंहा माला मोनगोन बिनि सायाव जोङो माखासे आपडेट सावरायगोन। दा जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपनि नोंथांमोनाहाय सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाखौ जोंहा बिहालि समस्थिनिखौहाय होबामोन नङा होमबा लोगोफोर, नोंथांमोनाथ' मिन्थिखाबाय। दा बेनिफ्राय जोंहा माखासे डिस्ट्रिक्टफोरनिखौलाय मालाथो होगोन। दा बेनिखायनो जोङो नैबे आपडेट्सखौ लानानै फैदों। दा माखासे जोंहा आपडेट्स ओंखारना फैदों बेवहाय। दा नोंथांमोना माला मोनमारगोन माखासे डिस्ट्रिक्टफोरनिया बिहालि डिस्ट्रिक्टनि बे बिस्वनाथ एरियानि गोलैयोमोन नङा होमबा। दा बिथांमोननियाथ' मोनखांखाबायानो। दा बिथांमोननिखौल' होनानै मानो द्रप दोनखो नोंथांमोना साननो हागौ। दा होगोन ना होला माखासे डिस्ट्रिक्टनिफोरखौ नोंथांमोना बेबायदि साननो हागौ। दा बेनिखायनो आंनि बे आपडेट्सखौ लानानै फैदों। दा जोंहा बेनि माखासे डाटा लिस्टखौ नायनो थाखाय नोंथांमोना नैबे राइट साइडनि 3 डटआवहाय बेवहाय सोनाय लोगो लोगो नोंथांमोना एनालाइटिक्सआव फैदो। बेनिफ्राय नोंथांमोना नुगोन LAC वाइज बेवहाय नुगोन नोंथांमोना। बेनिफ्राय नोंथांमोना बेखौहाय डिस्ट्रिक्ट वाइजबो नायनो हागोन। बेवहाय नोंथांमोना बेबायदि नुनो मोनगोन। दा बिहालि बिस्वनाथ एरियानिखौ बिथाङाहाय होखांबाय। जोंहा नैबेनोमोन 25,725 जन बिथांमोनाहाय मोनदोंमोन। दा
नोंथांमोना गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनियाहाय माला मोनगोन होनोब्ला नैबे इलेक्सन जानायनि सिगां मोनोब्ला नोंथांमोना मोनगोन। जुदि नोंथांमोना इलेक्सन जानायनि सिगाङावहाय मोनाब्लाथ' नोंथांमोना इलेक्सननि उनावसो मोनसिगोन। दा बेखौहाय नोंथांमोना मिथिबाय। दा नोंथांमोना नेबावनांसिगोन। नोंथांमोना एसे गोबाव नेबावबानो जाबाय। दा माला होयो जोंहा आसामनि CM हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाहाय जोंहा गावनि नटिस फोसावखागोन जेब्ला गाव रिलिज खालामगोन। दा नोंथांमोना एसे धैर्य खालामनानै थालायलायबानो जाबाय। ओमफ्राय जायफोरना आधारजों बेंकजों लिंक गैया ग्रुपफोरनियाहाय नोंथांमोना बे खामानिखौ मावनानै लादो। दानिया जोङो बे आपडेट्सखौबो सावरायखांबाय लोगोफोर। दानिया जों गुबुन मोनसे आपडेट्सआव थांनि अरुण'दय। दा जोंहा अरुण'दयनि एप्लाइ खालामनाय प्रसेसआ जोबखो ना माखो, दा माला जागोन बिनि सायाव जोङो सावरायगोन लोगोफोर। दा जोंहा अरुण'दयनि फर्मआ सफैथ'वाखै लोगोफोर। नोंथांमोना ग्राम पन्सायत BCTC लेभेलावहाय नोंथांमोना खबर लालायबाय थाबानो जाबाय। दा 3.0 अरुण'दयनि एप्लाइआ जोंना जाथ'वाखै दासिमबो। दा सिगाङावहाय जोंहा जाबाय होननानै खोनादोंमोन। दा बे नंखाय लोगोफोर। नोंथांमोननि अरुण'दय 3.0नि एप्लाइआ दासिमबो जाथ'वाखै, जेराव नोंथांमोननि 3.0 अरुण'दयनि फर्मआनो दासिमबो जोंना सफैयाखै दे लोगोफोर। दा बेनिखायनो नोंथांमोना BCTC ग्राम पन्सायत लेभेलावहाय खबर लालायबाय थाबानो जाबाय, टाच थाबानो जाबाय। नोंथांमोना अब्लानो अरुण'दय 3.0नि फर्मखौहाय मोनगोन आरो एप्लाइ खालामनानै लानो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोना अरुण'दयखौहाय एप्लाइ खालामनो थाखाय माबायदि क्राइटेरिया एलिजिबिलिटि नांगौ नोंथांमोनाथ' बेखौहाय मिन्थिखागौ। सिगाङावबो मोनखानाय 1.0 2.0 मोनखांखानाय गोबां दंखायो। बिथांमोनाव एसे सोंनानै लालायबानो जाबाय नोंथांमोना मा मा नांगौ। आं बेखौहाय खिन्थाहरोब्ला लोगोफोर भिडिअ जोबोद गोलाव जागोन, मानोना माखासे आपडेट्सफोर नोंथांमोननो खिन्थाहरबावनो गोनांथि दंबावो लोगोफोर। दा जोङो गुबुन मोनसे नेक्स्ट आपडेट्सआव फैनि लोगोफोर। दा जोंहा लास्टआवहाय गुबुन मोनसे आपडेट्स जाहैबाय लोगोफोर PM किसान। दा PM किसाननि 20थि किस्तिनि इनस्टलमेन्टखौहाय नोंथांमोना मोननो थांगासिनो दं दै लोगोफोर। नोंथांमोना PM किसाननि 20 किस्तिनि फैसाखौहाय मोनथारसिगोन थाबैनो। नोंथांमोना बिनि थाखायनो माखासे खामानिफोर मावनांगौ दंब्ला आधार कार्ड बेंक लिंक गैयाब्ला नोंथांमोना EKYCफोर होआखैब्ला नोंथांमोना होनानै लालायदो। नोंथांमोना जायफोराहाय बेंक आधारजों लिंक गैया नोंथांमोना पस्ट अफिसाव थांनानै DBT एकाउन्ट खुलिनानै लाहैबानो जाबाय। मानोना DBT डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारनि जोहैसो दानिया फैसाखौ सोयो नालाय लोगोफोर, जायखिजाया स्किमानो जाया मानो। बेनिखायनो नोंथांमोना आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक जाथारनांगोन लोगोफोर। जायनि आधारजों बेंकजों लिंक एकाउन्ट गोनां बे एकाउन्टआवसो नोंथांमोननि फैसायाहाय हाबो। दा नोंथांमोना मोनसे खोथाखौ लोगोफोर सिगांनिफ्रायनो आं बुंहरखाबाय थादों भिडिअनि गेजेरजोंहाय, नोंथांमोना जायफ्रा नंगुबै फार्मार रेजिस्टार, नोंथांमोना जायफ्रा गावनि हानि नाम गोनां, नोंथांमोना PM किसाननि किस्तिखौहाय मोनगासिनो दङ। नोंथांमोना फार्मार रेजिस्ट्रि कार्ड नोंथांमोना बानायनानै लानांगौ होननानै। दा नोंथांमोना बे कार्डखौहाय बबेयाव थांनानै बानायनांगौ होनोब्ला नोंथांमोना CC सेन्टार, गावबागाव डिस्ट्रिक्टआव मोनफा एग्रिकालसार अफिस होननाय थायो। बेवहाय नोंथांमोना थांनानै नोंथांमोना सोंनानै फार्मार रेजिस्ट्रि कार्डखौहाय बानायना लाबानो जाबाय। नोंथांमोना फिउचारावबो बेखौहाय गोनांथि जागोन लोगोफोर। दा जोंहा PM किसाननि 19 किस्तिनि फैसाखौहाय नोंथांमोननो 22 फेब्रुवारियाव सोदोंमोन लोगोफोर। बिनिफ्राय दा जोंहा नैबे PM किसाननि 20 किस्तिनि फैसाखौहाय नोंथांमोना जुन मासावहाय मोननो थांगासिनो दं दै लोगोफोर। जुन मासावहाय मोननो हासिगोन नोंथांमोना PM किसाननि 20 किस्तिनि इनस्टलमेन्टखौहाय। नोंथांमोना फार्स्ट उइकआवनो मोननोबो हागौ लोगोफोर। नोंथांमोना PM किसाननि 20 किस्तिनि दा नोंथांमोना लोगोफोर बारा गोबाव नेनांला। नोंथांमोना PM किसाननि 20 किस्तिनि इनस्टलमेन्टखौहाय नोंथांमोना जुन मासावहाय मोननो थांगासिनो दं लोगोफोर। जुन मासाव मोननो हागौ नोंथांमोना फार्स्ट उइकआव मोननोबो हागौ नोंथांमोना। दा बेनिखायनो नोंथांमोना माखासे खामानिफोर मावनांगौ दंब्ला नोंथांमोना PM किसाननिफ्राय मावना लाबानो जाबाय दै लोगोफोर। दा बेनोमोन लोगोफोर माखासे इम्परटेन्ट आपडेट्सखौहाय आङो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनाय जाबाय। दा नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामलाबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोनाहाय सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोजोबबानो जाबाय लोगोफोर, जाहाथे नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंहाय गोदान बेबायदिनो लेटेस्ट इम्परटेन्ट आपडेट्सफोर मोनलांबाय थानो हायो फिउचारावहाय। थ' लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावगोन। थेंक इउ फर वाचिं, सि इउ एगेन, बाय बाय एन्ड टेक केयार।